हेल' खुलुमबाय लोगोफोर आरोबाव फिन खेबसे बयनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जासिहरग्रोनानै आङो फिन खेबसे नैबे फिसा मोनसे चेनेलाव आङो फैफिनबावदों लोगोफोर समायाब्लाबो भिडिअखौ आङो लानानै फैफिननाय जाबाय आरो गोबां मेहनत खालामनानै बे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जादों साननैनि उनावब्लाबो आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो आङो एसे सिन्था खालामनानै बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों निस्सय नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन बिदिब्ला कन्टेन्टखौ स्टार्ट खालामदिनि मानोथो आरो गोबाव खालामबाय थानो ना एथबां मोजां अफार फैदों एथबां मोजां आर्निंनि मोनसे प्लेटफर्म आरो बिनिफ्राय साबसिन प्लेटफर्म आरो मा दंबावो ना जेबो गैला स्टार्ट खालामदिनि बिदिब्ला बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै YBY जेरै थाइसे खान्थाल ना बे मोननायनि उनावहाय रावबो बेखौ सिखोमानानै लाखिनो हाया दिनै बियो मोनगोन आरो गेब्रुलांगोन आरो गेब्रुखागोन सानसेब्लाबो मोदोमफ्रुनायजों बियो गोसारगोन थिग बेबायदिनो दिनैहाय YBYआ मोदोमनो बाखि गैला बे बेरफ्रुबाय आरो बेरफ्रुसारबाय आरो बियो गोसारबाय दिनै प्रिथिबियाव बुंनो थाङोब्लाबो भुल गैला थिग बेबायदिनो जोंनि बे इन्डिया दिनै आसामावल' नङा बे इन्डिया होननानै बुङोब्लाबो भुल गैला दिनै बेबायदि बेयो गोसारबाय गोबांफोरा इनस्टलबो खालामबाय आरो दिनै आर्निंबो खालामबाय बिराद मोजांनि बाथ्रा बिदिब्ला मुल टपिकआव थांनायनि सिगां आङो फिसा मोनसे क्लिप्स लानानै फैदों एसे दिन्थिलांनि दिनैहाय माने एसे इन्जय खालामगोन बेबायदिनो पार्टि एसे दङ फिसा बार्थडे सेलिब्रेट खालामगोन आरोना बार्थडेनि एसे पार्टि खालामगासिनो दङ आं बिदिब्ला बेखौहाय दिन्थिलांग्रोनि लोगोफोर ओमफ्रायहाय मेन टपिकआवहाय फैफिनगोन अमा थावख्रि एवगासिनो दिसि बिराद बरिया गोरान बार्थडेनि पार्टि Happy birthday! Nafisa, happy birthday! बिदिब्ला लोगोफोर दिनैनि मेन टपिकआव हाबदिनि इन्टारेस्टिं आपडेट जोबोद मोजां रिवार्ड फैदों मोजां गारिफोर फैदों मोजां बेबायदिनो बाइकफोर फैदों गोबाङा मोनदों जोबोद मोजांनि बाथ्रा सानाखैमोन आंबो माब्लाबाबो बेबायदि मोनसे सम सफैगोन होननानै दिनै गोबां फन कल्स
दोननो हाला मबाइलखौ थिग बेबायदिनो आरो न'निफ्राय बेबायदि एसे आउटआव थाङोब्लानो दिनै गोबाङा लिंहरो आरो एड खालाम आंजों जइन जा बेबो बुङो आंजों जइन जा सोर साबेसेजों जइन जानो मोनसे मबाइल नाम्बाराव खेबसे रेजिस्ट्रेसन जानांगोन दिनै फैयै आंबो बेखौनो डिसिसन लादों उपाय गैया गोबांफ्रा गोबां बेबायदिनो आर्निं खालामदों दिनै नुनो मोनदों गोबाङा मोजां बेबायदि गारिफोर लादों थ' बेबायदि आरो बाम्पार अफार मोननायखौलाय मानोथो नायनानै थाबावनो जमा दोनदोनि बेसेबां दं दिनै आंबो थिग बेबायदिनो मानै माथामसो मोसौफोर दंमोन स' आङो बेखौ फानबाय आरो दिनै आङो इनभेस्टआव लागायबाय मानो ओरैनो दोननो ट्रेडिंआव लागाय डाबल जागोन बरिया बेबायदिनो 60,000सो मोनदोंमोन मोसौ फाननानै दिनैहाय आङो 50,000 इनभेस्ट खालामबाय आरो 10,000खौ आंनो आर्जेन्ट बेलेग खामानि थानायखाय थ' आङो बेखौ लाखिनानै दोननाय जाबाय लोगोफोर दिनै जोङो मिथिनो मोनदों YBY आवहाय सासे जइन होयोब्ला बेसेबां प्रफिट फैयो बुङाब्लाबो जागोन बयबो मिथिखानाय हमनानै ला आंनि सिङावहाय दिनै आङो सासे 6,000नि आङो जइन खालामबाय लोगो आंनि एकाउन्टाव 900 थाखा ट्रिप बबेहाय मोननो बेबायदि प्लेटफर्मखौलाय फाग्ला जादों मानसिया दिनै दुब्लियाव सानसे हाजिरा मावनानै सानसे आलि दाननानै सानसे आलि खोनानै ओंखाम उखैनायजों हांफ्ला सिंफ्ला साला दिनै बेवहाय 350 थाखायाव आङो हाजिरा मावगासिनो लामायाव अन्थाइ बुख्रुबनानै दिनैहाय सानसे खामानि मावनानै बेयाव 350 थाखा हाजिरा मोनदों दिनै सासे मानसि बे कम्पानियाव आङो जइन खालामनायाव 900 थाखा मोनगोन ओरैनो गारगोन आं गारा थ' लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलां बिनि उनावहाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन एथ'बां मोजां बाम्पार अफार मोननायनि उनाव जोङो रावबो बेखौ नागारनाय नङा दे ओरैबायदि आर्निं जाबाय आरो गोसारबाय आरो खामायबाय दे मानसिफ्रा बिराद मोजांनि बाथ्रा आङो आरो गुबुन फारसेथिं नायहरबावदों बेयो जाहैबाय स्टुडेन्ट लाइफनि व्यक्तिफोरा बेबायदि उन्दैखौ आं बुङाखै दे जेरावनाखि 18 बोसोरनिफ्राय लानानै 20 बोसोर 22 बोसोर 23 बोसोर जियानो जाया मानो बेबायदि गोबां स्टुडेन्टफोरा बेवहाय एड जादों लोगोफोरा बेबायदि जइन खालामदों बिराद मोजांनि बाथ्रा दिनै जोङो नङाब्ला सानफ्रामबो बिमा बिफानाव दिनै 100 नांगौ गाबोन 200 नांगौ समफोर 300 नांगौ जोङो बिबाय थायोमोन दिनै बेबो बन्द जानो थांदों खारन YBY आ दिनै आर्निं होगासिनो दिनै स्कुलाव कलेजाव बाइक सालायनानै थांनायावहाय बेबायदि थाव सोनो आरो बेबायदि पकेट खरसा ना थ' बेबायदि थाखाफोर जोंनो रांफोरनि गोनांथि जानानै फैयो सानफ्रोमबो जोङो नङाबा न'आव बेसेबां बिनो दिनै 6,000 मात्र इनभेस्ट खालामनानै दोननायाव दिनै बेबायदि प्रफिटफोरा बे स्टुडेन्ट लाइफफोरनियावबो दिनै फैगासिनो दङ मा जोङो दिनै बेनिफ्राय बुजिनो मोनदों नामा जोंनि गोरिब गुन्द्रा बेबायदि मोनसे हादोर बा कान्ट्रि दिनै बे दुखिया मोनसे हादोरखौ
दिनै बोखांनो थाखाय बे YBYआ दिनै फैदों नामा बिराद मोजां जेरैबायदि आर्निंखौ जोङो दिनै नुबोदों सासे मानसि जइन खालामनायनि उनावहाय जुदि आंनि डाउनाव 10,000 जुदि बियो होयोब्ला लगे लगे आंनि एकाउन्टाव जुदि कमिसना 2500% जुदि हाबफैयोब्ला 6,000 सोयोब्ला जुदि आंनाव 900 थाखा हाबफैयोब्ला अब्ला आरो बिनिफ्रायलाय साबसिन माथो दंबावो मानोथो नायनानै थानो दिनै YBY गोबां दिनै गोसारबाय आरो गोसारबाय थ' गोबाङा गोबां आर्निं खालामबाय आङो रावखौबो बे भिडिअ'आव रायनो बा सोरखौबा थांखिनानै बुंनो थाखाय आं बे भिडिअ'खौ लानानै फैयाखै लोगोफोर आंनियावबो गोबांथार कर्स बेसेबां गोबावसिम जोरगोन बेसेबां गोबावसिम थागोन दिनै गोनो गोथो फाइनालि आंबो दिनैहाय फैयै बेबायदिनो 50,000 इनभेस्ट खालामबाय इनभेस्ट खालामनायनि उनावहाय माब्ला मोनगोन दा दिनै मानसिफोरखौ मोननाय नुबाय थानो हाला बेबो बुङो आंनाव हाब बेबो बुङो आंनाव हाब बेबो बुङो आंनाव हाब फनानो फन उपाय गैया दिनै इनभेस्ट खालामनांबाय जोबोद मोजांनि बाथ्रा बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन मिथिबायना दायनिगिरिया सोर जागोन सरकार रायजो जाय सोदोंमोन एजेन्ट ना निजे खुद गाव जोङो दिनै एसे सिन्था खालामनानै नाय गोसारनायाथ' गोसारखाबाय मोननायाथ' मोनखाबाय गोजौ लेभेलना खामायखाबाय आरो बे कम्पानिया माब्लाबाबो लस जानो फैयाखै जों साननानै नायनांगोन बयहाबो दिनै गांनाय दं उखैनाय दं गांनाय उखैनाय दिनै बयहाबो दं आरो लुबैनाय मानसिनि जिबनाव थायो फोजोबनो हाया दिनै आइफन थायोब्ला गाबोन माबा फन नांगौ दिनै स्करपिय' थायोब्ला गाबोन रेन्ज रभार नांगौ बे जोबनाय नङा दै गोदाननिफ्राय गोदान जोंनो बयनोबो नांगौ थ' दिनै बे कम्पानिहाबो गांनाय दं मोनसे बेहाबो मोनसे उखैनाय दं गथ' गथाय दं बिमा बिफा दं बयहाबो न'खर दं परियाल दं दिनै बेखौ सालायनांगोन आरो दिनै दैदेननांगोन बे हिसाबै दिनै कम्पानिया बे गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय दिनै मोनसे खामानि बिसोरो लानानै फैदों मोनसे ग्रुप क्रिएट खालामदों दिनै बिसोरहा मोनसे टारगेट दं बे टारगेटखौ दिनै फुलफिल खालामगोन आरो बे टारगेटखौ बिसोरो बेसेबां हाजार करोड़ डलारनि लानानै फैदों दिनै बेखौ रावबो बुंनो हाया बा दिनै मिथिया आरो इमान सहसाव बेखौ खिन्थानायबो नङा जेब्लानाखि बे टारगेटाहाय कमप्लिट जागोन साक्सेसफुल जागोन फुलफिल जागोन गावनि गांनाय उखैनाया जेब्लानाखि फुलफिल जागोन अब्लाना लासैनो बिसोरो मा खालामगोन गावसिनि डिसिसनखौ लागोन मा डिसिसन लायो बेखौ मिथिया दिनैनि दिनावहाय साधारन मानसिफोरा बेबायदि अभाब एथबां जोंनि गेजेरावबो गैला बोथिसे ओंखाम बा नैबे ना बेदर जोंनो जानो थाखाय
दिनैनि दिनाव जोङो बेबायदि अभाबखौ फ्राय खम नुसै। गोदोनि दिनाव जिमोन सोरबाया बेबायदिनो थालिर बायदिसिना ना गोबां जुखाम बायदिसिना बेबायदि थासुमब्लि गोबांफोरा रुनानै बेबायदि जाबोनानै दिनै दिनफोरखौ बारहोबोदोंमोन। नाथाय जोङो दिनै फैयै फैयै नुबोनो मोनबाय गोबां उन्नति। दिनै सरासनस्रा जोंनो मानि थाखाय अभाब? गंसे स्करपिय' बायनो थाखाय फैसानि अभाब। दिनै गंसे आइफन बायनो थाखाय दिनै जोंनो अभाब। आरो जोंनो ना बेदर ना गस्ला लंपेन्ट बेफोरखौ जोंनो बायनानै जानो गाननो थाखाय दिनैनि दिनाव रावहाबो अभाब गैलिया। थ' जोङो दिनै बिनिफ्राय जोङो बुजिनो मोननांगोन जोबोद मोजां मोनसे एप्लिकेशन्स फैदोंना। थ' जोङो दिनै खामायनो हायो रां। आरो मानोथो नायनानै जों थानो? थ' जोङो बयबो इनभेस्ट खालामदो। जोङो दिनै नेटवर्किं बिजनेस होननानै बुङोब्ला गोबांथार नुबोबाय, आवगोलनिफ्रायनो नुबोबाय। दिनै जों फैयै फैयै नैबे YBYखौबो मोनफैबाय। दिनै जोबोद मोजां आर्निं आरो खामायगासिनो दङ। आंहा दिनै बेवहाय बेबायदि बुंनो गोनां एथबां जेबो गैया। आरो सोरबा इनभेस्ट खालामदोंब्लाबो गावनि खुद पकेटनिफ्राय इनभेस्ट खालामदों। सोरबाया बेवहाय हराखै। आरो दिनै आंहा बेवहाय बेबायदि इनभेस्ट खालामनाङा होननानै बुंनो हानाय बेबायदि पावार गैया। थ' जोङो दिनै खालि बेखौल'सो मिथिनो मोनो दिनै प्राइभेट कम्पानि आरो बेबायदिनो लिंकनि गेजेरजों दिनै बेबायदि गोसारदों। आरो दिनै ससियेल मिडियानि थ्रुयै बेयो खम समावनो बेबायदि जोङो आपग्रेड जानायखौ जोङो नुनो मोनदों। जोङो दिनै खालि बेखौल'सो बेवहाय बुंनो हायो। आरो गोबां गोसारदों। दिनै गोबाङा गोबां इनभेस्ट खालामदों, दिनै मोनदों। आरो नेटवर्किं बिजनेसाव सानफ्रोमबो फार्स्ट टाइमाव 100% सियर जोङो बेखौ मिथिनो मोनखायो। नाथाय उननि समावहाय जोङो मा जागोन आरो बेसे गोबाव जोरगोन जोङो बेखौ बुंनो हाया। दिनै गोबाङा बेबायदिनो बुंदों, लोगोफोराबो बेबायदिनो कल खालामदों आरो बुंदों जइन खालामनो हागोन, बेयो 10 बोसोर जोरगोन। सोरबाया बुंदों 5 बोसोर जोरगोन। सोरबाया बुंदों 7 बोसोर एग्रिमेन्ट। सोरबाया बुंदों बेसेबांबा बोसोर एग्रिमेन्ट। जायखि जियानो जाया मानो, जेसेबां बोसोर एग्रिमेन्ट जाया मानो जाबाय थानो हो। आरो जोङो समजों बोथोरजों लोगोसे जोङो बेखौ निस्सय मिथिनो मोनगोनखौ आसा खालामदों। थ' जियानो हक दिनै आंबो फैयै फैयै थानो हायैलाय ना बेबायदिनो इनभेस्ट खालामनो गोनां बायध्य' गोग्लैबाय। दिनै उपाय गैया। बेबायदिनो आंनि उनाव आरो सोरबा फैगोन, बेबायदिनो आंनि सिङाव आरो सोरबा फैगोन। दिनै फैयै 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 दिनै सारा प्रिथिबियावनो बेयो गोसारगोन। हमनानै ला साप'ज मोनसे डिस्ट्रिक्टआवहाय 3 लाख थाबाय। 3 लाखनि गेजेराव 50,000 मोनग्रोबाय। दिनै 50,000 गोबां खामायबाय 50,000 जना। आरो बे 50,000 जनखौ लाबोनो थाखाय दिनै गोबां रोखोमनि बेवहाय आपडेट्सफोर फैगासिनो दङ। मोजां मोजां रिवार्ड्सफोर फैगासिनो दङ। दिनैहाय बेबायदिनो मोनबायबो रिवार्ड्सखौहाय। गारि मोनबाय, बाइक मोनबाय, बोलेर' मोनबाय, स्करपिय' मोनबाय, रेन्ज रभार मोनबाय, जियानो जाबाय। दिनै मोननायखौ नुबाय। दिनै माखासे माने मानसिनो 50,000 जननो दिनै प्रफिटखौ होबाय। माखासे मानिया बेबायदि ट्रेडिं खालामनानै मोनबाय। आरो बै बाखि थानाय सुबुंफोरखौ दिनै लाबोनो थाखाय
आरो बेवहाय बेबायदिनो गोबां रिवार्ड आरो हरबावगोन बेबायदिनो मोनसे डिस्ट्रिक्टनि उनाव गुबुन डिस्ट्रिक्टआव दिनै बास्लायलांगोन आरो बेबायदि फैनानै दिनै गोबां करोड़ टाकानि बेवहाय दिनै बाजेट जाहैगोन दिनै जोङो बेनिफ्राय मिथिनो मोनदों बिसोरो माने बेबायदि मोनसे फिसा हास्थायनाय बा गांनाय उखैनायखौ दिनै लानानै फैयाखै दिनै बेवहाय गोबां माने बेबायदि मोनसे गिदिर सिमां लानानै दिनैहाय बे कम्पानिया बेबायदि खामानिफोरखौ लानानै दिनै फैदों नङाब्ला दिनै खम समनि गेजेराव गोबां प्रफिट होनाया एथबां सहस नङा गोबां रोखोमनि एप्लिकेशन्स दिनै फैबाय जोङो एप्लिकेशन्सफोरखौ नायोब्ला जोङो नुयो दिनै YBYनि सायाव आरो बेबायदि एप्लिकेशन्स गैया दिनै दिनै प्रफिटखौ दिनै बियो होदों आरो ओरैबायदि ट्रेनाव खारदों स्पिडाव सानफ्रोमबो स्पिडाव खारनाय ट्रेना एक्सिडेन्ट जानायनि एसे सम्भाबना थायो किन्तु जाय गारिया एसे माने मैदोम बा लिमिटाव थांगोन बियो थांबायानो थागोनखौ जोङो नुनो मोनो किन्तु बियो बेसेबां स्पिडाव खारनानै बबाव सोग्रावगोन बिनि जेबो माने मा बुङो बिदिखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा माबेयाव गोग्लैहैगोन ना थ' जियानो हक आङो सोरखौबा इनभेस्ट खालामनाङा होननानै आङो बे भिडिअखौ लानानै फैयाखै हागोन किन्तु बिनि दायनिगिरिया कम्पानिबो नङा सरकारबो नङा आरो निजाय गाव खुदनो अन रिक्स लानो नांगोन थ' लोगोफोर जोङो निस्सय बयबो बुजिखाबाय गोबां दिननिफ्राय बेबायदि सोलिबोनाय मोनसे एप्लिकेशन्स आरो जायफोरा गोसो इनभेस्ट खालामनो हागोन जोङो बयबो मिथिखागौ दिनै एप्लिकेशना मानि सायाव बांसिन नोजोर होदों आरो ध्यान खालामदों दिनै शेयार जइननि सायावहाय प्रफिटआ दिनै जइननि सायाव सासे मानसि आंनि सिङाव आङो 6,000 टाकानि जइन खालामनो हायोब्ला आंनि एकाउन्टाव 900 टाका हाबगोन दिनै नायदोब्ला जोङो बे लामा सामा बा फोथार दुब्लिफोराव जोङो खामानि मावनानै जोङो सानसेयाव मालिकनिफ्राय 900 टाका जोङो खामायनो हाया हिम्मत गैया जिमानानो जाव नों खदाल 200 बार जाव 300 बार जाव 1000 बार जाव नों खामायनो हाया दिनै जुदि जोङो बेबायदि न'आवनो जनानै उन्दु जुदि जोङो दिनै ट्रेडिं खालाम दिनै जोङो सानसेयाव 1000 खामायनो हायोब्ला आरो माथो खामानि मावनांगौ जेबो खामानि मावनो गोनांथियानो गैला नंगौ जोङो दिनै मिथिनो मोनदों ट्रेडिं प्लेटफर्मजों जे फैसा खामायनो हायो जोङो आउट कान्ट्रि बा फरेन कान्ट्रिफ्राव जोङो नायोब्लाबो जोङो नुनो मोनो दिनै गोबां ट्रेडिंजों बेबायदि स्टक मार्केटजों दिनै गोबां थाखा खामायदों शेयार मार्केट दिनै बेबायदिनो इनभेस्ट खालामनाय मोजां एप्लिकेशन्सफोर दङ थेवबो एप्लिकेशन्सफोर थायोब्लाबो जोङो नैबे YBY बायदि माने एकदम स्पिडाव खारनाय जोङो दिनै नुनो मोनाखै थ' स्पिडाव खारनाय गारिया सानफ्रोमबो एक्सिडेन्ट जायोनो जों खोनानो मोनो थ' नायनि बेसेबां सैथो बाथ्राया बेसेबां गोबावसिम जोरो दिनै जोरबाय थायोब्ला थाबाय थायोब्ला बेबायदिनो थैजासे थायोब्ला जोंहा बेहाय बुंनांगौ जेबो गैया मोजांनिनो बाथ्रा बिदिब्ला आङो दिनैनिफ्राय उन्दुनानैनो आर्निं खालामबाय थानोसै आरो ट्रेडिं खालाम थाखा खामायनोसै आरो बेबायदि खामानि मावनो गोनां गैला आरो दिनैनिफ्राय खस्थ' खालामनो गोनां जेबो गैला खालि मानसि नागिर जइन खालाम थाखा लाबाय था आरो मोनानि 8:30 जाबाथाय पुट एन्ड कलखौ नायदो बेवहाय चेनेलाव थांदो चेनेलाव थांनानै मार्केटाव थांनानै जोङो बेवहाय कलनि अपसन फैयोबा जोङो बेवहाय नायदो बिटकइन्सआव गोलैदोंना मायाव गोलैदों
बेखौ नायनानैहाय जोङो कल खालामनानै होयोब्लानो एकाउन्टाव इजिनो थाखाय हाबफैबाय थागोन। बेबायदि हाबबाय थायोब्ला बिराद मोजाङैनो बाथ्रामोन। दा बेसेबां बोसोरसिम थागोन बेखौ रावबो बुंनो हाया। दिनै गोबाङा बुंदों 5 बोसोर थागोन, सोरबाया बुंदों 7 बोसोर थागोन, सोरबाया बुंदों 10 बोसोर थागोन। समा दिनै फैयोब्लाबो खिन्थागोन आरो बोथोरा बेखौ फैयोब्ला खिन्थासिगोन। थ' नोंथांमोना इनभेस्ट खालामनो हागोन जायफोरा अन रिस्क लानो हायोना। थ' दिनै जोङो बेबायदि इनभेस्ट खालामनो हागोन खामायनो सानदोंब्ला, आरो खामायनो गोसो गैयैफ्रा इनभेस्ट खालामाब्लाबो जागोन। जोङो दिनै बेनिफ्राय बयबो मिथिनो मोनखादों बेयो माबायदि एप्लिकेसन आरो बेसेबां गोबाव जोरगोन ना। थ' आङो लोगोफोर बांद्राय गोलाव बुंनो सानाखै। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै आरो जोबोद गोलावबो जाबाय। आङो बेबायदिनो भिडिअ लाबोनो सानदोंमोनब्लाबो हास्लाबैयावहाय एसे लेटलिबाबो आङो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय लोगोफोर। थ' बिदिब्ला आङो नेक्स्ट भिडिअ लोगो हमनो सेस्था खालामगोन। नोंथांमोना नेगेटिभ साननो नाङा आरो जायफ्रा इन्टारेस्ट मोनोना लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होयोब्लानो जाबाय। थ' दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामगोन लोगोफोर। बाय बाय।